तो गाइस गासिबो भिडियोखौ जोबजासिम नायलांबा जाबाय तो दिनैनि भिडियोआ जोबोद धामाका जागोन जोबोद इन्टारेस्टिं जागोन इसेल' नायनानैबा बुजिनाय नङा तो बिनिखायनो बुंदों गासिबो भिडियोखौ जोबजासिम नायलां आरो जायफ्रा बे आंनि इन्स्टाग्रामखौ फल' खालामाखै बे डिसक्रिपसन लिंक होनानै दोन गासिबो थां आरो फल' खालामबानो जाबाय तो बांद्राय पेक बुगैबाय थाला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै सोलों अननो सोलों गियान जानो सोलों फाग्लाफोर खर' गैयैफोर माथा खाराब सिथोब बाजै बायदि अननो सोलोंनांगौ नोंसोर अननोखौनो रोङा आरोना बाजैया जोबोद अननो रोंगौ माखौबा माखौबि उन्दु उन्दु अनगासिनो बेयो नुवाखै मख' तेरि मादार इण्डिया नोंसोरखौ मोनोबा नोंसोरखौ गोदोनायाव हमै हमै सिख्रेब होथारगौलां सयथिबो माखौबा खोनाबाय माखौबानो बुसो जाजागोन बे हाथियारखौ लाना ओरैनो थाबानो जायाना अननो रोंनांगोन बाजैयानो बुंखाबाय होथारगौलां सयथिबो माखौबा नांथ'ला दे बाजै गुलुं गाल्लां खालामनो हानाय नङाना बुसोबाथाय रावबो बैसो राहाबना थानाय गन्दादा बालन्दादा जाहाबना थानाय गैया नामाब्रा दं सना गन्दादा बायदिया नों आंखौ फसायगोन ना फसाया हो आंनो गन्दादा खोना सानैजों मोनलायबा बिराद मोजां जागोन जोङो ना खोनाबाय दा बैसो राहाबनाया बन्दादा नागिरनाया ओंखारखाबाय ना सानैजों मोनलायबा बिराद मोजां जागोन माने WW गेलेनो मोजां जागोन जोङो ना माथो आदाया राफुना दंमालै अबावथ' बन्दादा बाखुन्दादा मोनामफुंजासे नोंलाय थाखोमाना थाया मोजां जागोन दे मोनामफुलायनायखायनोथ' मोजां जागोन आरो गुलदुं गाल्दां खालामनो मोनामफुलायनाय नालाय बे हाथियारा दासो नुजाबाय आंदों आयै थिदो खम बाखुन्दादा मोनामफुंलायना दंना इयो आदाया मोनामफुलायना दङथ' आरो गोसो बायदि ललिपप जानो हागोन ललिपप मोनजायाखैबा बे मोनामफुलायनाय ललिपपखौहाय बे सिथु सोमावनायखौ नुनानै हेन्देल मारिनायखौ सुरु खालामलायगोन दा सुरु खालामनाङा दै खालामथ'नाङा नोंसोर सिथु सोमावना दिन्थिनानै बे सेंग्राफोरखौबो लानजायखौ सोमावहोबाय थायो आरोना मा सोबायोलै बाजैयालाय इसिबां सोबा नाङालै बाजै ए बाजैनि रिल्सआ बिदिसो आरो सोरबा नाइरें जुमब्राखौ दांनो फैनायाव सोबानाय बायदिसो नुदोलै बाजैखौ तो गाइस बे भिडियोखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडियोखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय तो भिडियो नेक्स्ट भिडियो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडियोआ बेखिनिसै बाय